खुलुमबाय गिबियावनो आंनि इउटुब चेनेल नागिरै नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। स' दिनै आङो मा कन्टेन्ट लानानै बे भिडिअखौ बानायदों नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेलाव नायनानै। स' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंनि दा उथिफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि सोमोन्दै आङो बे फंनैसो बिबुंथिखौ होनो थाखाय जिरायबाय। थ' दा जिथु फुजा फैगासिनो नङासै होनबा? फुजा होननानै बुङोब्ला जों गोबाङानो नायनो थाखाय बेरायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ नङा होमबा? दा दुर्गा फुजा, कालि फुजा, लोखि फुजा फैगासिनो सफैथारबाय। बेनिखायनो आङो बे फुजानि सोमोन्दै फंनैसो बे बिबुंथिखौनो होनोसै। अनजाग्रा आंनि फंबाय बिनानाव नोंथांमोना जेन फुजा होननानै बुङोब्ला गोबां माने गोसोखौ खुला ओरैबायदि खुला खालामो आरोना। बिनिखायनो बे फुजायावहाय जोङो प्रयटेक बोसोरावनो जानो गोनां फुजायाव मा नुयो दानि उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ लामाफोराव गोलैसोनानै थानायखौ जोङो नुनो मोनो। आरो सोरबा लोंनानै बहुद स्पिड गारि सालायनानै जाथाय जानायखौ जोङो नुनो मोनो। सोरबा एक्सिडेन्ट, सोरबा गोसो थोलायनानै बेबायदिनो कन्ट्रल खालामनो हायियाव लोंनायजों जानायजों निसा लानानै सेंग्रा सिख्ला गोलैनानै थानायखौ जों नुनो मोनो ससियेल मिडियायाव। जोंहा लाजिनाय फैबाय आरो लाजिनाय दङ जोंबो बर' फिसा। बेनिखायनो अनजाग्रा आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव नोंथांमोन, जों गासैबो बर' माहारिनि फिसा। जोङो बर' माहारिनि फिसा जानानै जोङो उन्दै उन्दै उथिफुनाय फंबाय बिनानावमोनखौहाय जोङो जेन मोजां लामाथिं हान्थियो, जेन मोजां सोलोंथाइफोरखौ लानो हायो, जेन मोजां गोजौ थाखोआव जौगालांनो हायो, बेखौ जोङो लुबैयो। थ' अनजाग्रा आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव नोंथांमोन, दिनै आंनि बुंनायखौ नोंथांमोना दुखु दामोन। माने जोङो ओरैबादि लाजिनाय मोनो। नोंथांमोना जेराव मेरावनो जागोन लोंगोन बेबायदिनो गोसो थोलायनानै बिदिनो कन्ट्रल खालामनो हायियाव लामा माने उन्दुनायखौ जोङो नुनो मोनो। उन्दुलाबायनानै थानायखौ, गोलैलाबायनानै थानायखौ, बुलायनायखौ जोङो नुनो मोनो। बेनिखायनो जोंहाबो लाजिनाय फैबाय। बेनिखायनो अनजाग्रा आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव नोंथांमोन, आंनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायदों जेन देग्लायनि फुजानिफ्राय नोंथांमोना जेन बेफोरबायदि समायसाखौ, बेफोरबायदि जाथायखौ, बेफोरबायदि खैफोदनिफ्राय जेन गोजानाव थायो, जानगाराव थानो जेन सेस्था खालामो। आङो बेखौ लुबैयो। आरो गोबां दानि उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा ओरैबायदि बिमा बिफानियावहाय रां रुफा दाबिनानै गावनि गोसो थोनायफोरनो खुलायै गोसो बायदियै जाहोगोन, लोंहोगोन, गानहोगोन, जोमहोगोन। गाव ओरैबायदि सिगारेट सोबफुंगोन, गान्जा सोबगोन, जौ लोंगोन। लाइमोन सिख्लाफोराबो बेबायदिनो ओरैबायदि खुला आबदा मारिनानै लामा मानि गोलैनाय थानायखौ जोङो नुयो। लाजिनाय फैयो जोंहा। अनजाग्रा आंनि फंबाय बिनानाव नोंथांमोन, जेन देग्लायनि फुजायाव जेन बेफोरबायदि खालामा आरो गावनि बिमा बिफानिफ्राय ओरैबायदि दाबिगोन, बेफोर दाबिनायनिफ्राय जेन नोंथांमोना जेन गोसो जाया। फुजानि नामाव नोंनि बिमा बिफाया, नोंनि परियालफोरा, नोंनि बिबथै बिमादैफोरा, नोंनि बिदा बिब'फोरा जि अननानै होगोन फुजानि नामाव, बेखौनो नोंसोरो जथेस्थ' होननानै साननानै ला। अनजाग्रा आंनि फंबाय बिनानाव नोंथांमोन, ओरैबायदि गावनि बिमा बिफाया गावनि फिसाफोरनि थाखाय ओरैबायदि खस्थ' खालामो। बे खस्थ'नि फिथाइखौ नोंसोरो उदाङै दाबि धमखि होनानै जुदि गारोबा, बिमा बिफाया गोबां दुखु मोनो, गोबां खस्थ'नि गेजेरजों मोनो रां रुफाखौ। बिनिखायनो नोंथांमोना गावनो कन्ट्रलै सोलिनो नाजा, गावनि लाइफखौ मोजाङै बाहायनो नाजा, गावनि केरियारखौ नोंसोर सिन्था खालाम, गावनि लाइफखौ सिन्था खालाम। लासिं सिं बिमा बिफानि गन्थं हानाय जायो। गेदेर गोलावफोरनि मान सनमान, गामिनि मान सनमान, नोंसिनि फोरोंगिरिफोरनि मान सनमान असनमान खालामनाय जायो। बेनिखायनो अनजाग्रा आंनि फंबाय बिनानाव नोंथांमोन, जेन गावनि बिमा बिफानि मोजां बाथ्राफोरखौ, मोजां बोसोन होनायफोरखौ
मोजां बुंनायफोरखौ मोजां फोरोंनायफोरखौ नोंथांमोना जुदि नेवसिगारोब्ला खैफोदाव गोलैनांगोन, खैफोदाव गोलैनो हागौ। बेनिखायनो अनजाग्रा आंनि फंबाय बिनानाव नोंथांमोन जेन गावनि बिमा बिफानि मोजां बाथ्राफोरखौ गोसोआव लानानै जेन बाहायोब्ला नोंसोर बेफोरबायदि खैफोदनिफ्राय बेफोरबायदि समस्यानिफ्राय नोंसोर बारग'नो हागौ। मानिनो सोलों। दानि गथ'फोर उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर गावनि इम्परटेन्ट गावनि लाइफनि रुटिन गावनि सोलोंथाइनिफ्राय सोलिबाय थानाय गावनि रुटिनफोरखौ माने इम्परटेन्ट खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो फुजा होननानै बुङोब्ला ओरैबायदि बेफोर गावनि इम्परटेन्ट खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो फुजासालियाव ओरैबायदि आड्डा मारिनो थाखाय गोसो जायो। नाथाय नोंथांमोना बेफोरनिफ्राय बासायनो नाजा। फुजाखौ नायदों थिगानो, टाइम बायदि नोंथांमोना सोलिनो सोलों, टाइम बायदि न'आव गिदिंफिननो सोलों। फुङावनो 6टासोनिफ्रायनो ओंखारगोन। 6टानिफ्राय नोंथांमोना 12टासिमहालागै नायबाबो जथेस्थ', बेरायब्लाबो जथेस्थ'। नाथाय 12टानि बिथिं 1टा 2टा जायोब्ला नोंथांमोननि गेजेराव मोनसे समस्या नुनो मोननो हागौ, जाथाय जानो हागौ। अनजाग्रा आंनि फंबाय बिनानाव नोंथांमोना जेन फुजाखौ नायोब्लाबो बेरायोब्लाबो जाहैगोन लोंहैगोनब्लाबो नोंथांमोना 12टानि बारजासिम थानो नाङा अननानै। जेन बेफोरबायदि खैफोदनिफ्राय बासायो, जेन बेफोरबायदि समस्यानिफ्राय बारग'यो। जुदि 12टा बारो अब्ला खैफोदबो जानो हागौ, समस्या जानो हागौ। बेसेबां दुखु मोनगोन बिमा बिफाया, न'खराव बेसेबां गावनि फिसाफोरनि थाखाय सिन्था जागोन, मेगनाव मोदै गगोन बिमा बिफाया। अनजाग्रा आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव नोंथांमोना अननानै गिदिर गोलावफोरनि खोथाखौ जेन मानिगोन आरो गावनि बिमा बिफानि बोसोनफोरखौ जेन खोनासंनानै जेन मानिगोन। आङो बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय। आरो आंनि बिमादै बिमानै बिबथै बिमायं जाय गाव गावनि गथ'फोर गोनां बिमा बिफाफोर नोंथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायदों जेन गाव गावनि फिसाफोरखौ जेन माहा थाङो माहा मायो आरो बबेथिं थांदों, मा खारनाव थांदों, खैथायाव थांदों, खैथायाव गिदिंफिनगोन, जेन बेफोरखौ गाव गावनि फिसाफोरखौ जेन बिसार खालामो आरो खबर लायो। जेन नोंथांमोनखौबो आङो अननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायदों जेन गाव गावनि फिसाफोरखौ जेन साबधानै जेन बिसार खालामनानै जेन बुजायो बा फोरोंहरो, बेखौ जोङो लुबैयो। अनजाग्रा आंनि फंबाय बिनानाव नोंथांमोना जेन बिमा बिफानि खोथाफोरखौ जेन मानिनानै मोजाङै सोलियोब्ला बेफोरनिफ्राय बासायजागोन आरो मोजां लामाथिं नोंथांमोना हान्थियोब्ला, मोजां सोलोंथाइखौ लानो सोलोङोब्ला, गावनि लाइफखौ मोजाङै बाहायनो सोलोंबा, गावनि रुटिन बायदि थाङोब्ला जौगानो हागोन नोंथांमोना। अनजाग्रा आंनि फंबाय बिनानाव नोंथांमोन आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरल' नङा, जोंनि बर' हारिनि गेजेराव जोङो नुनो मोनो जे प्रत्येक बोसोरावनो फुजा होन माबा मेला होन उदाङै लोंग्लुं जाग्लुं लोंनानै महाबा सेन्टार मानि महाबा दखान मानि जोङो गोलैलाबायनानै थानाय, बखिलाबायनाय बेफोरखौ जोङो नुनो मोनो दासिमबो। बेनिखायनो जोंनि बर'फोरनि गेजेराव जेन बे फुजा समनिफ्राय जेन बेफोरबायदि गोलैना थानाय लोंग्लुं जाग्लुं लामा मानि बर'फोरनि मान सनमान बेफोरनिफ्राय जेन नोंथांमोनाबो सेफ थानो सोलोंगोन आरो जायि समावनो, लोङि समावनो, बेरायि समावनो न'निफ्राय आउटआव थांनायनि सिगां नोंथांमोना जेन मेलेमखौ सानग्रो आरो बाहायनो सोलोंग्रो। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौबो बुङो जेन जोंनि बर' फिसाफोरखौबो जेन जेराव मेराव गोलैना थानायखौ जेन जोङो नुनो मोना आरो जेन मोजाङै मोजां जेन फुजाखौ मोजाङै मोजां बारग'होयो आरो मोजाङै जेन फुजायाव बेरायनानै टाइम बायदि सम बायदि जोङो जेन गाव गावनि न'थिंहाय गिदिंफिनो, बेखौ आङो हास्थायो। आरो जेन जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायसो आं बे भिडिअखौ बानायदोंमोन। अननानै जेन जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जेन बेफोरबायदि समस्याखौ देग्लाय बोसोरनिफ्राय बे फुजा समनिफ्राय जेन गोलैसोलाबायनाय, जेराव मेराव जेन फेनानै खांग्रांलाबायना थानाय, माहाबा
एक्सिडेन्ट जालाबायनाय जोङो बेफोरनिफ्राय जों बासायो जेन जोङो अननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायनाय जेन बयबो मानिलायनानै सोलियो जेन गावनि टाइम बायदि गावनि रुटिन बायदि जेन मोजाङै जेन बाहायनो नाजायो बेखौनो आङो खावलायो दिनैनि आंनि भिडिअ बानायनो गोनाङा बेसेखिनियानोमोन अननानै आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव नोंथांमोना जेन आंनि बुंनायखौ दुखु मोनबाय जानांगौ आरो दुखु मोनदोंब्ला निमाहा खालाम आरो आङो जेन मोजां जानायखौ लुबैयो आरो जोंनि बर' फिसाफोरनि गेजेराव जेन बेफोरनिफ्राय जोङो खांग्रांनाय लोंग्लुं जाग्लुं गोलैनाय बेफोरखौ जों नुनो मोनाब्ला जोङो बेसेबां गोजोननाय मोनो जेन जों स्ट्रङै जोंनि बर' माहारिनि बे बर' फिसाफोरा जेन गोजौ थाखोआव बेबायदिनो जोङो मोजां लामाथिं आगान सुरनानै जेन जों मोजां लामाथिं दैदेनलांनो हाथों आरो जेन जौगालांनो हाथों बेखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो हास्थायो आरो लुबैयो जेन बेबायदि गाज्रि समायसानिफ्राय बारग'यो अननानै आंनि बुंनायफ्राव फंबाय बिनानाव नोंथांमोन गोरोन्थि जादोंबा निमाहा खालाम आङो बेसांखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअआव दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।